खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो उफ्रा विधानसभा बिसायख'थिया रायजोआव मैया जोबनानै थांबाय नाथाय सामगुरि बियाबाव सिगांनि समफ्राव जेरैबायदि हिंसायारि जाथायफोर जाबोदोंमोन मैयानि सानावबो बेबायदिनो गुबुन गुबुन पोलिं बुथआव हिंसायारि जाथायफोर जानानै थांदों जायनि जाहोनाव बिसायख'थिनि भट होनायनि 1 घन्टा सिगां पुलिस थानायाव एफआइआर होनो गोनां जादों रकिबुल हुसैनाबो सीसीटीवी केमेरायाव नुजाथिनाय बायदिब्ला रकिबुल हुसैननि थाग्रा न'नि बायजोआव बीजेपीनि गोबां मावथि मददगिरिफ्रा गिदिंथिंबाय थादों जायखौ लानानै रकिबुल हुसैना नगाव सदर पुलिस थानायाव एफआइआर होनो गोनां जादों ओजोंहाय भट होनाय समावबो सलमारि आरो सलापारायाव हिंसायारि जाथाय जादों सलमारियाव पुलिं बुथ 89 आरो 90 आवबो बीजेपीनि दादागिरि खालामनायखौ नुनो मोननाय जादों पुलिसजोंबो नारा-नाथार खालामनायखौ नुनो मोननाय जादों बेनि अनगायैबो गोबां नारा-नाथार जानायाव 4 सुबुङा जखम जानो गोनां जादों ओजोंहाय सलापारायावबो हिंसायारि जाथाय खौरांगिरिनि गारिखौनो बीजेपीनि मावथिफोरा बुफाय-बुसि खालामदों जायजों खौरांगिरिफोरनि गारिनि ग्लासआ बेग्रेबजोबनो गोनां जादों बेयावनो रकिबुल हुसैनखौबो हाबनो होआखै होसोहरफिननायखौ नुनो मोननाय जादों उल्था फारसेथिं 2 नं कलिहामारियावबो दुंहाव थासारि बीजेपीनि बिजाथि दिप्लु रन्जन शर्माखौ भट मिरु हाबनायाव हेंथा होदोंमोन कंग्रेसनि पोलिं एजेन्टआ उनाव दुंहाव थासारि जानानै पोलिं एजेन्टखौ हमनानै लांनो गोनां जादों फोरमायथिनो गोनांदि मैयानि मोनाबिलि 5 रिंगासिमाव सामुगुरि बियाबावनो बयनिख्रुइबो बांसिन भट होनाय जादोंमोन सामुगुरि बियाबाव गोबां हिंसायारि जाथाय जादोंब्लाबो भट होनायनि जौखोन्दोआ सामुगुरि बियाबावनो बयनिख्रुइबो बांसिन 78.10% भट होनाय जाबायमोन बेलासिनि 5 रिंगासिम बिहालियाव 73.70% भट होनाय जाबायमोन धलायाव 72.40% भट होनाय जाबायमोन सिडलियाव 71.50% भट होनाय जाबायमोन आरो बङाइगावआवनो बयनिख्रुइबो खमसिन 69.08% भट होनाय जाबायमोन मोनाबिलि 5 रिंगासिम UPPLनि VGDSनि भाइस चेयारमेनखौ बुनायनि अजद फैदों बीजेपीनि EM सन्जीब तान्तिनि सायाव UPPLनि VGDSनि भाइस चेयारमेन आशिष सासुनिया अजद होनाय बायदिब्ला बीजेपीनि EM सन्जीब तान्तिजों लोगोसे बिथांनि फंबाय आरो PA लोगोसे माखासे सुबुंफ्रा बिथांमोनखौ लोगो नांनानै गाज्रियैनो बुग्लिदों उदालगुरि जिल्लानि हाथिगड़ टी एस्टेट VGDSनि भाइस चेयारमेन आशिष सासुनिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला 4 सुबुङा बिथांनि न'आव फैदोंमोन मुंफ्रा फारियै टिंकु कान्द शामे बिरबल आरो सासे बिथांमोना फैनानै जर जबस्थियै EMआ लेंहरदों होननानै लानानै थांदों बेनि उनाव EMनि न' सौहैनाय लोगो लोगोनो दरजा मारिथेनानै EM सन्जीब तान्तिजों लोगोसे बिथांनि फंबाय रन्जिब तान्ति PA आरो माखासे सोद्रोमाफ्रा गाज्रियैनो बुग्लिदों गाज्रियै सौग्लिनाय आरो जोग्लिनायनि थाखाय खोमा जिदों गन्थंजों थै गदों आरो हां लानो हायै जादों होननानै फोरमायथिदों बीजेपीनि EM सन्जीब तान्तिनि बेरेखा अजद होनायनि थाखायनो VGDSनि भाइस चेयारमेन आशिष सासुनिखौ बुग्लिदों होननानैबो फोरमायथियो बिथाङा नासानि एस्ट्रनट सुनिता विलियम्सआ थांनाय 5 दाननिफ्रायनो स्पेसआव नांथानानै दङ माखासे साननि थाखायल' थांनाय एस्ट्रनट सुनिता विलियम्स आरो एस्ट्रनट बेरी विलमरेआ स्पेसआव नांथानानै दङ हिलियाम लिक आरो माखासे टेकनिकेल जेंना जानायनि थाखाय थांनाय 5 दाननिफ्रायनो स्पेसआव नांथानानै दङ माखासे रिसार्चनि थाखाय थांनाय 5 जुनावनो बयिं स्टार लाइनार स्पेसक्राफ्टजों थांदोंमोन बिथांमोनहा नाथाय स्पेसआवनो नांथानानै थानो गोनां जादों आरो बुहुम फारसे गिदिंबोफिननो हायाखै सुनिता विलियम्सआ गुबैयै भारतनि थागिबिमोन जायनि थाखाय दीपावली फोरबोआवबो स्पेसनिफ्रायनो बिथाङा गाहाम हामलायनायखौ जासिहरदोंमन नाथाय सुनिता विलियम्सनि सोलेरखौ लोरबां नुनायनि थाखाय सुबुंफोरा बिथांखौ लानानै गोबां जिंगासिदोंमोन आरो नासाया जाहाथे बिथांमोनखौ बुहुम फारसे लाबोफिननो थाखाय गोख्रैनो खामानि मावो बेनि थाखाय खावलायदोंमोन बेखौ लानानै स्पेसनिफ्रायनो सुनिता विलियम्सआ फोरमायथिहरदों दि बिथांनि लिरथाया सिगांनि बायदियैनो दासिमबो दङ फ्लुइड शिफ्ट जानायनि थाखाय महरखौ सोलायनाय नुदों होननानै फोरमायथिदों बिथाङा जायनाखि सुनिता विलियम्स बिथांमोनखौ बुहुम फारसे लाबोफिननो थाखाय बुहुमनि गोबां सुबुंफोरानो नासानिसिम खावलायदों बेखौ लानानै नासानिफ्रायबो फोरमायथिदों दि दा बिथांमोनखौ बुहुम फारसे लाबोफिननायाव रिस्कि बा जेंना गोनां बेनिखायनो फेब्रुवारि दानसिम नेनो नांगोन होननानै फोरमायथिदों नासानिफ्राय रिपर्टनि बायदिब्ला सुनिता विलियम्सआ गोबां मिशनफोरखौ लानानै स्पेसआवनो 322 सान थानानैबो रेकर्ड लाखिखांबाय उफ्रा बिसायख'थि जाबाय थानाय समावनो गुलि गावनाय जाथाय आसामनि 5 विधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थि जानायजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआवबो उफ्रा बिसायख'थिया जानानै थांबाय उफ्रा विधानसभा बिसायख'थिनि भट जाबाय थानायावनो
सोनाब बंगनि नर्थ 24 फारगानास जिल्लानि भाटपारा ओनसोलाव गुलिजों गावथारनाय जाथाय टीएमसीनि सासे मावथिखौ गावथारजानाय सुबुंनि मुङा अशोक शौ रिपर्टनि बायदिब्ला पुलिस थानानि साखाथियाव गंसे साहा गलायाव अशोक शौआ सा लोंगासिनो दंमोन बेयावनो साथाम सुबुंफ्रा फैनानै अशोक शौनि सायाव बमा खुबैफैदों उनाव अशोक शौआ खारनायाव बिथांनि सायाव आरोबाव गोबां खेब गुलि गावदों जायजों थैनो गोनां जादों अशोक शौआ बे जाथाया फुंनि 9 रिंगायाव जानो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला टीएमसीनि मावथि अशोक शौआ थांनाय 2020 मायथाइयाव आकाश प्रसाद मुंनि सुबुंखौ बुथारदोंमोन जायनि थाखाय बिथाङा जोबथेसालियावसो दंमोन आरो दा बे समाव बेलाव दंफैयोमोन बेनिखायनो आकाश प्रसादनि फंबायानो खिथेर लानो थाखाय अशोक शौखौ बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों जायनाखि पुलिस थानानि साखाथियावनो बे जाथाया जानो मोन्दों बेनि थाखाय टीएमसीनि मावथिफोरा पुलिस प्रशासननि हेंथा गोबां खुद्रिदों आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों ओजोंहाय बे बुथारनाय दायाव पुलिसा दासिम सासेखौ हमबाय मुङा खुशार आली सोरबा सासे सुबुंखौ दायनिगिरि मोनोब्लाबो सरकारा बिथांनि न' बां धोन सम्पतिखौ जेबो खहा खालामनो हानाय नंला नंगौ जों नुबोदों सोरबा सासे सुबुङा दायनिगिरि फोरमान जायोब्ला बिथांनि न' बां धोन सम्पतिखौ सरकारा खहा खालामनानै होनाय बा न' बांखौ बुलडोजार लानानै सिफायहैनायखौ जों नुनो मोन्दों आसामनि अनगायैबो इउपि आरो गुबुन गुबुन रायजोफोरावबो बेबायदि खालामनायखौ नुनो मोननाय जादों नाथाय दा बेबायदि खालामनो हानाय नंला सुप्रिम कर्टआ बेनि सायाव राय फोसावबाय बेबायदि खालामनाया संबिधाननि हेंथा होननानै राय फोसावबाय बिआर गवाई आरो केवी विश्वनाथननि मोनसे बेन्चआ बेनि रायखौ फोसावनानै होबाय सोरबा सासे सुबुङा आइननि नोजोराव दायनिगिरि फोरमान जायोब्लाबो सरकारा बुलडोजार लानानै बिथांनि न' बांखौ सिफायहैनायजों लोगोसे बिथांनि जायखिजाया धोन सम्पतिखौ खहा खालामनो दानिफ्राय हानाय नंला पाब्लिकनि हा बा सोरखारि हायाव थानायफोरखौ बेबायदि खालामनो हागोन नाथाय सोरबा सासे सुबुङा दायनिगिरि फोरमान जायोब्लाबो बेबायदि खालामनो हानाय नंला बियो संबिधाननि हेंथा होनानै सुप्रिम कर्टनिफ्राय फोसावबाय उदालगुरियाव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा 52 बोसोर बैसोनि पाग्ला मार्डि मुंनि सुबुंनि जिउ खहा उदालगुरि जिल्लानि जाब्रेटला फुलबारि गामियाव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 1 सप्तायावनो सानै सुबुङा मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जाबाय जाथायखौ लानानै हाग्रा बिफान आरो पुलिसनिसिम रागा जोंनाय फोरमायदों रायजो राजाफ्रा जाथायथिलियाव बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङाबो नुजाथिहैदों आरो नुजाथिहैनानै बिथाङा फोरमायथिदों दि बे मैदेरजों गाग्लोबनानै बुथारजानाय जाथाया हरनि 11 रिंगा 30 मिनिटसो समाव जानो मोन्दों जायनाखि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ'नि गेजेरजों माइ आबाद खालामदोंमोन आरो दा माइ आबादा मोननायनि सम नाथाय बेखौ जानो थाखाय हाग्रानिफ्राय मैदेरबो फैयो बेनिखायनो रायजो राजाफ्रा गावबा गावनि आबादखौ बेंनो थाखाय मोनायाव पहरा होयो बे समावनो हाग्रानि मैदेर फैनायाव पाग्ला मार्डि बिथाङा मैदेरनि सायाव टर्च सुहरदोंमोन होननानै फोरमायथिदों बेयावनो मैदेरा उल्थायै बिथांखौ होसोदों आरो गाग्लोबदों जायनि जाहोनाव बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों मैदेर आरो मानसिनि गेजेराव जानाय दावहाखौ होबथानो थाखाय सरकारा जाहाथे भारत भुटान सिमायाव फेन्सिं लागायनानै होयो बेनि थाखाय खावलायो रिहन दैमारि बिथाङा लोगोसे जाहाथे टर्च राननानै होयो बेनि थाखायबो खावलायो आरो गाव जे हायो एसेबां खामानिखौ मावगासिनो दं थांनाय बावैसो सान सिगांबो मैदेर होनो थाखाय टर्च राननानैबो होदों होननानै फोरमायथिबावो बिथाङा ओजोंहाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रा बिफाननि सायाव खुद्रिनायखौ फोरमायथिदों हाग्रा बिफाननिखौ गोबां लेंहरबाबो हाग्रा बिफाननिफ्राय सम मथे नुजाथिफैया होननानै फोरमायथिदों फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों